आइमोननियाव मानो फनानो नांला एसेबां गोबावनिफ्राय फन खालायगासिनो मानो सुइसअफल' बुंबाय थायो खेबसे खालायबावनाय आरो खालायनि गैया सुइसअफल' बुंबाय थायो एसेबां गोबाव जाबाय दाहालागैथ' मोनफैनांगौमोन ना आंनिनो गोरोन्थि आङो दख'नाखौ दिनै नांथारगौ होननायखाय बिसोरो दख'ना बायनो थांदों खोना बेयावनोथ' गोबाव जाबाय खोना किजानि आइमोननि फन फैदों खोना आइमोननि नङा सोरनिबा जाखो हेलौ नोंसोर आंखौ मानो नागारलांनांगौ आङो न'आव थांनो लुबैसोबाय दा न'आव थांबाबो आं सोरजों थागोन आलाय सिलाय खालायलांबाय आंखौ नोंसोरो आइ आफा मानो बिदि नोंसोरो लाइमोन मा दाबो दुगैखाङाखै नामायो नै मादै दुगैखांबाय थांसै थाब फै मा खामानिफोरखौ मावनो नागिरालै नै थांसै मादै मावहैनि बे सासे मानसिया बेसेबा बादुलि जादों आङो नायगासिनोसो मोनसे खामानि मोजाङै मावनो नागिरा आरोथ' खामानिखौ थिनाबा मावनायानो थाङा बेसेबा थिनबाय थानांगौ 100 बारसो मादै मा खामानि मावनांगौ मा खामानि मावनांगौहाय खामानि मावनायखौबो आंसो खिन्थालायनांगौ आरो नोङो मोनथिया आरो मा खामानि मावनांगौ न'नि खामानिफोरखौ नोङो मोनथिया जागोन दे मादै ओंखाम संनांगौ ना संनाङा मादै मा ओंखाम संनांगौ ना संनाहाय मा बुंनाय जाखो बेलाय ओंखाम सङा मा माथो संनांगौ खि जागोन दे मादै रागा जोंनाङा आङो संगोन दे रागा जोंनाङा होनबा माथो फुदुंनांगौ नोंखौ मोनसे खामानि मोजाङै मावनो नागिरा खामानिफोरखौ एसे गोसो होनानै माव मोनथिबाय देनाङो हौवानि न'आव मा मावहैगोन ओंखामा थाबैनो संना दोन ना लाबोदों बेखौ दा थाइगिर फिथाइजों सं जागोन दे मादै ओमफ्राय मादै थाइगिर फिथाइखौ अबेनिफ्राय लायनांगौ लाय आरोहाय जायनाव दङ बेनिफ्रायनो लाबो जागोन दे मादै ओमफ्राय थाब सं दे उखैदों जागोन दे मादै थाइगिर फिथाइखौबो दा आङो गामिनिफ्रायसो लायनांगोन माथो खालायबावनो दा लायाबाबो रायजागोन बुजागोन दिनै आइ आफा थानायमोनब्ला आङो बिदि आलाय सिलाय जानाय नङामोन मास मोनथाम जाबाय आइ आफा नोंसोर आंखौ नागारलांनाया बे मास मोनथामखौ आंदि बोरै सहायना थादों आंसो मोनथिगौ आरोथ' दा थैनायालागै आङो बिदिनो सहायना थानांसिगोन आंहा मोजां सम मालाबाबो सफैला बिदिनो सहायनानै थानांसिगोन आङो थैनायालागै थांसै थाइगिरखौ लायनो दा थाब थाङाबाबो बेसेबा रायजागोन मादैजों सिगांबा न'आव थानायाव गामियावनो ओंखारामोन दा आरो बिसोर गामियाव फैनानै थाइगिर लायलाय दागा केजि लायलाय मायबा लायलाय ओइ जाबाय दे गेबगाङाखै हान्थ'नांला दे बेखिनियानो जागोन थोगोन जासिगोन होनबा जासिगोन दे नोङो फैदो बिफांनिफ्राय ओंखारदो मानसिया होमबालाय जाबाय बालाय दे ओंखार गेबगाङाखै नोङो जेबो खस्थ'थ' मोनाखै खस्थ' मोनाखै माखौ खस्थ' मोनलाबायनो आङो बिदिनो गाखोखायो बिफांफोराव थाइजौ खान्थाल नारेंखल थाइगिर हानग्राया आंनो आरो नंगौ नामा गेबगाङाखै नोंसा न'आव मा रावबो गैया नामा माथो रावनिबो माथो खोनायाखै दङ खामानि मावगासिनो ओंखाम संगासिनो आइया आंखौ आगै होनना बुंनाङाब्रा लाइमोन आं नोंखौ सिरि सिरि खथब फसायखोमायो जानो हागौ बैसोआव नोङो आंनिख्रुइ देरसिन थेवब्लाबो आं नोंखौ मानोबा बिराद फसायखायो गेबगाङाखै मा सानबाय थाखो
जेबो सानाखै। नोङो माथो मोसौ दोस्लायनो थाङोनो? थांदो, आंबो थांसै। अ दे होनबा थांदो, जोंहानाव हाबलाबा आंबो थांसै मोसौ दोस्लायनो। ओहो हाबथ'ला दे, दानो मादैया गोबाव जाबा रायगोन। अ दे होनबा दिनै हाबनांला दे होनबा, थांदो होनबा। अ दे। गेबगां आगैया थाइगिरखौ हानना होनायखायसो, नङाबा आं बोरै हानगौमोन। आरो हानना लाङाबाबो मादैया खम रायगौमोन आंखौ। थांसैलै, अबावबा बाराद्राय गोबाव जाबा रायजागोन। बै हिलाय थाइसे दंबावो, बावगारलाय लांदोंमोन आङो। आयै गल्लाया गैबावलामोन? गैलाहाय आइ, थसेल'सै। बे थसेखौ आङो अम्बिकिनि दोनदों। दै आयै, मानो थसेल' लाबोयो? जानोनो अहाथारा आङो। फैसा गैयालै आइ, फैसा थाबासो आङो लाबोगोन बुरजा। आरो आयै, बस्थिखौ माखारै फानदोलै, माखारै लाइमोन लानियाव न'आव थांसै। बिसानि न'आसो पाक्का गोजा, जोंहानि हा गोजा, थानो बासि आङो। र'लै आइ, थांगोन र', लासैनो थांगोन। नोंसा आफाया गाहक नागिरगासिनो, गाहकखौनो मोनथ'वाखैनो। माखारै थांनो लुबैबाय दे आङो। बे जोंहानि जिला जिथान न'आव थानो बासोबाय आङो। देहाय दे आइ, थांनो हागोन दे, आफाया नागिरगासिनो ना। अम्बिकिया अबाव थांखो हा? थांनाय लिंनाय आगैखो गल्ला जानो होनना लिंबो। धै लिङालै आङो, नोङो लिंहरनो हाया नामा? बैलाय र' आंनो लिंनि र'। आइ अम्बिकि, आइ ओजों फैलाय। मायो आयै? गल्ला जानो लिंहरदों नोंखौ। गल्ला लाबो जानि, गोबां सम जाबायमोन मोनजायैया। सोर लाबोनाय गल्लाखौ आयै? आंनो लाबोदोंमोन आइ। खैथा लाबोदों आयै? थथाम लाबोदों आङो, थसे नोंनि, थसे आब'नि, ओमफ्राय थसे आंनि। आयु, मा थथामल' लाबोदों? लाइमोन आब'नो लाबोआखै होमबा? बिनोलाय मानो लाबोलाबायनो एसेबां दामिकनि बुस्थुखौनो 10 थाखा मानि थरसेयावनो। बियो जानाङा आरो हा? बियो जानो लुबैया आरो, बिबो जोंबायसो आरोलै। दाद गथ' सिथा, जानोबा जालै, नङाबा आंजों जाना दोनजागोनलै बे थसेखौबो। देहाय दे, जादो नोंबो, माखौथ' मा। बे लाइमोननोलाय मानो नांगौ? बियो जायाबाबो जायो दे, बिनोलाय मानो लाबलाबायनो? ओरैनो फैसा गैया? फैसा बुरजा थानायबा बेलेगमोन। एसेबां दामिनि बुस्थुफोरखौ फ्रियावनो दौबाय थानो हायो नामा? दे नाङा दे, दौनाङा दे, नोंसोर जाबानो जायो। आंनिखौनो दोनगोन दे खावसे। सोबा जागोन गथ', जानोबा जा, खावसे खुसे बिदि दोननाङा हा, मोनथिबाय? बिमाया एसेबां अननानै लाबोदों, फैसा गैयाबाबो, साला बेखौबो फांफुं खालायबाय थायो। आरो नोङो लाइमोननो होस्लायस्लाय आंनो होनो हाया आरो खावसेखौ? गावया थसे मानि जाखांनानैबो बोरै खालायो, आंलाय मानो नोंनो होनो? गथ', नोंना गावनि बिब'खौनो बिब' रखम खालायालै हा? बिब' गदाय रखमसो खालायो माथो नोङो आंखौ। जानोहाय, बे सासे गथ'आ मानो बिदिबा? खालि लाइमोन आब'। बे लुदुमि आब'आसो नोंनि असे आब', मोनथिबाय? बै लाइमोना नङा, लाइमोना नोंसा आयंनि फिसाजोसै, नोंसा नोम्फानि फिसाजो नङा। थेवब्लाबोथ' बिबोथ' आंनि बिब' जायोना, आयंनि फिसाजो माने आंनिनो बिब' जायोना। आंनि थाखाय सानैबो असे बिब', मोनथिबाय? आं सानैखौबो असे बिब' सानना लायो। सानैखौबो आङो समान अनखायो। बोरो बालनि बखिबाय थायो, खोब गोरों रखम, गावखौनो खोब गोरों रखम सानना लायो। गल्लाया नै खुरैयाव दोनदों आङो, लाना जायो थां। रावनोबो खावसे दोननो मोना दे हा, जानोबा जाना दोन। आरो जायाबा दानो आं ग्लब बनना दोनगोन। जागोन दे, होआ दे, जाना दोनगोन आं हारसिं। मादै, थाइगिरखौ लाबोबायमोन आङो। लाबोबाय, दानिया लेमदो, संदो। जागोन दे मादै, ओमफ्राय नाखौ अबाव दोनदों मादै? सायना दोनखागौमोन आङो। बै बाल्थिङाव जिरायना दोनदों दे आङो। थाब सायनानै थाब संदो, ओंखाम उखैबाय जोंफोरखौ। दे जागोन दे मादै, संगोन थाबैनो। आरो खोनासं, गेसाव संनाङा दे, गेस जोबगोन, ओरैनोबा बेसेबा दाम जाखादों, अराव सं। जागोन दे मादै, सङा दे। लाइमोन आब', ओजों फैलाय। मायो अम्बिकि आगै? आइया गल्ला लाबोदोंमोन थथाम, ओमफ्राय गावया थसे, लुदुमियाबो थसे, ओमफ्राय आंनो थसे दोनदों। ओमफ्राय आब' नोंनो लाबोआसै। थेवब्लाबो जेबो नङा दे, जोंहा सानैबो आंनि भागोखौ खावसे रानना जागोन। नांलाया दे, नोंनो जा अम्बिकि आगै, आंनो नांलाया दे। है आब', मानो जाया बेलाय? नों जानो लुबैया आरो, नोंबोथ' जानो लुबैयोना? लुबैनायालाय बिदिनोसै। जानो हागोन दे खावसे, ओमफ्राय आब' आइनोदो आब'नोदो खिन्थानाङा दे, आं दि नोंनो गल्ला होदों होननानै।
불러고 खिन्थाना खिन्थु आङो बुजागोन नङाबा दे जागोन दे खिन्थाया दे खिन्था मानो नाङा आब' र' अबाव दोनदोंबा आङो नायहैनि र' नों बेयावनो थाथ' दे जागोन दे आगै नै आब' र' बेयावनो दोनदों र' जानि र' थाथ' खेबसे आइमोनखौ नायहरनाय फैदों ना मायो र' नायनि र' दे आदै फैयाखै आगै